orang ini pakai kena oh bubagra jadi hai curi dong jadi nempit syawai hayung genang Kang shomui taku nukdi kadui tatong baidi makang shomui taku nukdi nini ani jatani bagai bahayo dapani jati mucungai kelalanayo nini ani jatani bagai bahayo dapani jati mucungai kelalanayo जों आसो 2021 नि सिमी चिनी बुबागरा चिनी बागै चबा खाइ तंमानि चिनी बागै जेकुनो सल्युशन तुइ फेनाइ तिप्रासाना हामक्राय कनस्टिट्यूशन सल्युशन तुनाइ हिनि बजे सामानि कबाय जों बनो बिसास खायै जों बनो पयतो चावै जों बुबागरा न लगिरे लाइखा ताइ बुबागरा माइ तै जाया करे हांगार स्ट्राइक तंगै हाथाय कतरो तंगै बतिनि 124 घन्टा बो माइ जाया 124 घन्टा बाक्सा 12 घन्टा चाहिए हंके लेंगना नाय थांगो फियाबा बो 124 घन्टा माइ चाहिए चिनी बुबागरा बनो पाइप्लाया हामबाय बो अमा हके माइ चाहिए तै नंगिया खायै चिनी बागै चिनी तिप्रा सानि हामक्राय तैरि फायका 100% नो 60% ले तुखा आबनि बागै जों बेलायना बुबागरा न हामबाय माया परो आबनि बागै जों तंग थतकसा थतकायै चिनी ताखो ताइ बुको माफानि समान अनि मानि समान दङ बा हामबाय चिनी बुबागरा न बिसास खायै बुबागरा न लगिरि माबाय जों आबनि तंग थंमानि बिसिंतै बुबागरा जों न सल्युशन तुइ फेमानि बिचिंते मुंसा जोंनो फेमानि बिचिंते जों तिनि तंग थगै बेलायना हासा खुजि खाइ जों तिनि रेली खाइलायका जों आनंद फुर्ति खाइ न जों तिनि रेली खाइलायका इनके एरपरे मेन करबुक बाजारावबो किसा जों याकुंबाय जों हिमबतक हिमलायका बुबागरा न हामबाय याफारलायका निन सिनिमुखा आनि सिनिमु आं TWF सेन्ट्रेल कमिटिनि सेक्रेटारि एनार्जी देवी त्रिपुरा ताइ कुनो ग्राना पुइतो चाया रंना चाया आं तंनाय रंना ककसा नामु चंगो चिनी हा बुबागरा कुसुं चिनी त्रिपुरा राज्यनि ब महाराज 184 बंशनि थै बनो जों जन्दिनि पुइतो चाया के कुके लिडार न जों पुइतो सा थाइकरैखा बुबागरा न खरकसा चिनी बागै सल्युशन तुनाय ताइ तुइ बोरो फाइका परमान बोरोखा आं ताइ चिनी ताखुक ताइ बुकुक त्रिपुरा हास्तेनि चिनी त्रिपुरा सारं न जत हास्तेव चिनी त्रिपुरा सा तंनाय रंना आं कबं नामु चंगो चिनी खा कुवार चिनी बुबागरानि बो बेलायनो खा काहाम खा कुवार ताक फानो बो कय दङ फायदि जों अ जागाव जों पार्टी करै जों अर कसा कुपर जों त्रिपुरा मथा हिया BJP हिया IPP हिया CPM हिया जों बो महाराज न लगिरनाय जों आव बुबागरा न जों पयतो साखा फाय जों बो फायनाय नि लगिर फायमानो ताक फानो जों कबगो चिनी त्रिपुरा सारं न फायदि नरकबो ताक फानो जरा दङ जों थानचा खाय जदिनि चबा खायखांके चिनी ताइ किसि सामान थाइबो जों पुरा माननाय चिनी ताबो 60% मामानि 100% कारै मानाय जों बसकाङो ताइबो चबा खायनाय चिनो अ ताइ किसि सामान थानि बागै जों हायनो हाय थानचानि बिचितै जों चबा खायै बुबागरानि नेतृत्वे बुबागरानि खायरंमानि बिचितै बेनि चबा खायमानि बिचितै जों हायनो हाय चिनी ताइ किसि सामान थाइनोबो जों नालायनाय बुबागरा